सासेल' फिसालानो बियो न'खरनि सासेल' फिसाज्लाखौ आङो मिथिनानैनो नोंनिफ्राय गोजान जानो नागिरदोंमोन। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बारायबाय। थ' लोगोफोर, थारैनो नोंथांमोना ससियेल मिडियायाव गोबाङानो नुदों जानांगौ बा सोरबाया नुवाखै। जों बयजोंबो सिनायजानाय बर'नि सासे एक्टर बा नोंथांमोनजों बयजोंबो मिथिजानाय सन्जिब बसुमतारी, जाय एक्टरखौ नोंथांमोना बयबो सिनायखायो आरो बयबो मिथिखायो। आरो बर'निनो सासे एक्ट्रिस जुरि बर'खौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो आरो बिथाङा सासे सिंगारबो। बिसोर सानैनि गेजेराव माने गाज्रि रोखोमै मोनसे भाइराल जागासिनो। थारैनो नोंथांमोना नुदों जानांगौबा, सोरबा नुवाखैब्ला नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्ला बाथ्राखौ बुजिगोन आरो नोंथांमोना माबायदि भाइराल जादों नोंथांमोना गासैखौबो मिथिनो मोनगोन आरो नुनो मोनगोन। थ' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोबजासिम नायलाङाब्ला नोंथांमोना जेबो मिथिनाय नङा आरो बुजिनाय नङा। थ' लोगोफोर, गोबाव समाव थारैनो नोंथांमोना जुरि बर' आरो सन्जिब बसुमतारी बिथांमोननि जे मिउजिक एलबाम भिडिअफोर बा बिथांमोननि फिल्मफोर दं, बेखौ गोबां नायनानै अनसायबोबाय, बिथांमोनखौ जोबोर मोजां मोनबोबाय, बिथांमोननि जे एक्टिं खालामनायखौ जोबोद माने इन्टारेस्ट नांबोबाय बा गोबां अनसायबोबाय, जोबोद माने मोजां मोनोमोन आरो जायफोरा। नाथाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नुयोब्ला नैबे भाइरालनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोरखौ जुदि मिथियोब्ला ओरैबायदि गोसोआव डाउट जागोन बा ओरैबायदि आसरित मोनगोन जे जोंनि बर' हारिनि माखासे एक्टर एक्ट्रिसफोरा गोबां समनिफ्रायनो गुबुन रोखोमनि भाइराल जाबोगासिनो दङ। नाथाय नैबे सन्जिब बसुमतारी आरो जुरि बर'मोनहाबो जे माबायदि गाज्रि रोखोमै भाइराल जाखोमानानै दङ नोंथांमोना आसरित मोनगोन आरो। थ' बिनि सिगां आं नोंथांमोननो नैबे सन्जिब बसुमतारी आरो जुरि बर'नि जे माखासे भाइराल भिडिअ, ससे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो होगोन। बे भिडिअ क्लिपखौ जुरि बर'आ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो शेयार खालामदों जे सन्जिब बसुमतारीया जुरि बर'खौ गोसथोयोमोन। दा बिसोर सानैजों रिलेसनशिपआव थालायोमोन। दा बिनि एगेन्स्टआव बिथांमोना गारलायनाय बा सोमोन्दो गोजान जानाय हिसाबै दिनै सन्जिब बसुमतारीनि एगेन्स्टआव जुरि बर'आ नैबे भिडिअ क्लिपखौ गावनि पेजनि गेजेरजों शेयार खालामदों। थ' नोंथांमोना नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रो। बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राफोरखौ सावरायगोन। देखिए बनाए थारैनो नोंथांमोना नुबाय आरो बेखौ नुनानै गोबां माने सोमोनांथावना नुवासै होनबा? सासे एक्टर जानानै बयजोंबो अनसायजानाय जानानै बयजोंबो मिथिजानाय जानानै माबायदि खालामो। सिगांनिफ्रायनो जों माखासे एक्टरफोरखौ नुबोगासिनो, माखासे कमेडियान एक्टरफोरखौ नुबोगासिनो। साननैसो सिगाङाव दैदेन औवारि बिथांमोननिबो गोबां माने भाइराल जालांबाय थाबाय। दा नैबे गोदान जागासिनो दङ, माने दा ट्रेन्डिंआव जालांगासिनो दं आरोना। बेथ' गोबां गोसारसिगोन, दा गोबां भाइराल जासिगोन। दा बेखौ ससियेल मिडियायाव बा जुरि बर'नि पेजनि गेजेरजों आं बिथांमोननि जे भाइराल जानाय मोनसे पस्ट होबाय थानायखौ नुबाय थादों। नाथाय आं भिडिअखौ बानायाखैमोन। उनाव बारा नुनायखाय बा जुरि बर'आ सन्जिब बसुमतारीनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंनाय नुनायखाय आं नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर। थ' बिनि सायावनो जुरि बर'आ जे सन्जिब बसुमतारीखौ मा बुंखो आरो सन्जिब बसुमतारीया जुरि बर'नि सायाव मा सोमोन्दो लाखिदोंमोन, बिनि माखासे बाथ्राफोरखौ रोखा माखासे स्टेटमेन्ट होदों बा क्लियारिफिकेसन होदों सन्जिब बसुमतारीनि बागै। नोंथांमोना नैबे ससे भिडिअखौ नायना लाग्रो, जाय जुरि बर'आ मा बुंखो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आं जुरि बर'। आङो गिबियावनो नोंथांमोनखौ खुलुमनानै लाग्रोबाय। थ' आङो लाइफआव बेबायदि जागोनखौ बा बेबायदि आंनि लाइफआवबो बेबायदि मोनसे भाइरेल भिडिअ फैगोन बा भाइरेल जागोनखौ आङो मालाबाबो सानाखैमोन। थ' मा खालामनो दा, आंनि गोसोखौ आं हमथानो हायियाव आं बेबायदि खालामदों। थ' बेयो आंखौ खोथा होनानै जे गुबुन सिख्लाखौ जे इमान
थाबनो जे बियो गनायनानै लागोन आं बेखौ मालाबाबो सानाखैमोन। थ' जोंनि रिलेसना ओरैबायदि मोजांमोन, खिन्थु आङो साननोनो हाया जे बि आंखौ बेबायदि खालामगोन होननानै। थ' आंनि गासै प्रब्लेमखौ मिथियो। नोंथांमोननि सिगाङाव मा बुंदों जे आंनि प्रब्लेमखौ बियो मिथिया, आं बिखौ खोमसियाव लाखिनानै दोनदों बेबायदि होनदों। दायो नायदो सन्जिब बसुमतारिया आंखौ मा होनदों, नोंथांमोननिसिम एसे देखायनोसै आङो। आंखौ खोमसियाव दोनदों होनदों बियो। खुलुमबाय रायजो राजाफोर, नोंथांमोना गासैबो मिथिदों आंखौ लानानै ससियेल मिडियायाव बहुद दावराव जागासिनो दङ। जुरि अफिसियेल बे फेसबुक पेजाव जुरि होननाय सासे सिख्लाया आंखौ बहुद बदनाम खालामदों। जों सानैबो रिलेसनाव दङमोन, खिन्थु जेथिया आङो जुरिखौ मिथिबाय बियो सासे हाबा जानाय सिख्ला आगोलावनो आरो डिभर्सबो जायाखै, प्लास बिनिया आगोलनिफ्रायनो गथ' सासे दङ, राजा नामा। बिनिफ्रायनो आङो बिनिफ्रायनो साइड जाबाय। रायजोफोर, बेफोरखौ गासैबो मिथिनानै आं बिखौ माबोरै एक्सेप्ट खालामनो आरो आंनि न'खरा मालाबा दायो आंखौ एक्सेप्ट खालामनो हाया। जेनेबा आंनि लाइफआव आङो रावबो सेंग्राखौ जे आङो बेबायदि थगायनानै बा आङो सिख्लासो बा आङो माबासो, आंहा प्रब्लेम गैया, जेबो प्रब्लेम गैया बेबायदि बुंफेरनानै जे आं रावबो सेंग्राखौ आङो दिनैसिम आङो बेबायदि फसायनानै आङो लायाखै। बा आङो लाइफ टाइम आं बिदि थानोबो हागोन, आं जिन्दगीखौ आङो लाइफखौ आङो जुजिलांनोबो हागोन आं हारसिं थानानैब्लाबो। मानोना नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ आङो मानि थाखाय आं बे भिडिअखौ होनाय जादों बा मानि थाखाय लाबोनाय जादों। आंनि गासै प्रब्लेमखौ आं बिनो खोन्थादोंमोन। A to Z खोथा बियो आंनि मिथियो। जुदि मिथियाब्ला मानो इमान इमिडियेटलि हाबा खालामगोन बियो? बे बाथ्राखौसो नांगौ दा आंनो। आंखौ सानथामनि आगोलाव गासै अल ब्लक खालामजोबदों। आंथ' हायरान जाला, मानो थाखाय ब्लक खालामदो आंथ' बहुद भाबिनानै पार मोनाखै। स' आङो दिनै खोनादों जे बिहा हाबानि डेट फिक्स जाबाय, सिख्लाखौ न'आव लाबोना दोनफैदों बेबायदि होनो। थारैनो नोंथांमोना नुबाय जुरि बर'आ सन्जिब बसुमतारिनि एगेन्स्टआव मा बाथ्रा बुंखो, बिथांनि सायाव मा फोरमायखो। अब्ला जों नायदो, सासे मुंदांखा एक्टर जानानै गोबां अनसायजानानै जोंफोरबायदि माखासे अडियन्सफोरखौ, जाय रायजो राजाफोरखौ बुरबक बायदि थगायनानै दोनो आरोना, बिथांमोना गोबां सापर्ट मोनबाय रायजोफोरनिफ्राय, गोबां नायजाबाय, गोबां अनसायजाबाय। नाथाय दिनै गावसोर जे सिरि सिरि बेफोरबायदि ओरैबायदि गाज्रि सोमोन्दो लाखिनानै दंबाय थायो जुरि बर'जों। आरो मोनथिनायाव बिथाङाथ' बुंखादों, जुरि बर'आथ' रोखा रोखा बुंखादों बिथाङा हाबा जाखानायमोन आरो सासे फिसाज्ला गथ'बो दङ होननानै। सिगांनि हौवा गिबिजों जुरि बर'आ गारलायनाय जाबाय आरो। दा बे गारलायनाय हिसाबै सन्जिब बसुमतारिजों जुरि बर'जों थांनाय साननैसो सिगां मोनसे बैसागोनि खाथि मिउजिक एलबाम भिडिअ बानायदोंमोन। नोंथांमोना नैबे ससे एलबामखौ नाय। दा बिथांमोना बेफोरबायदि गोबां एलबाम बानायबोदोंमोन, गोबां भिडिअ बानायबोदोंमोन आरो जुरि बर'आ गोबां मेथाइ गावनो सुर होनानै मेथाइखौ रोजाबबाय थादोंमोन आरो। दा बेफोरबायदि खालामै नाथाय बिथांमोना सिरि सिरि मा जादों, रिलेसनशिपआव बा सिरि सिरि गोसथोलायनाय माखासे लाभनि लैथोआव गबोदों। बेबो नङा जे थांखिया सन्जिब बसुमतारिनिया जुरि बर'खौ गोसथोदोंब्लाबो बेखौ हाबा खालामनायनि थांखि नङा। नैबे आसरित मोनसे बाथ्रा आरो। जुरि बर'खौ बिथाङा मिथिखायो जाहैदों जे जुरि बर'आ जे हाबा जाखानाय सासे हौवासा गथ' गोनां। नाथाय बेखौ मोनथिनानैब्लाबो सन्जिब बसुमतारिया दिनै जुरि बर'खौ गोसथोनानै गावनि माखासे देहायारि सोमोन्दो लाखिनो थाखाय, गावनि माखासे सोलेरनि गांनायखौ सुफुंनो थाखायसो जुरि बर'जों माखासे सोमोन्दोखौ लाखिबोदों। दा बेफोरबायदिसो जाहैदों बाथ्राया। दा नायदो अब्ला सन्जिब बसुमतारिया सासे माबायदि सुबुं। आं दिनै जुरि बर'आ गाज्रि होननानै बेखौ बुङाखै, सन्जिब बसुमतारिया बेखौ गाज्रि होनाखै। दा बिथांमोना गोबां मोजाङानो। दा बुंनो थाङोब्ला सन्जिब बसुमतारियाबो गावनि क्लियारिफिकेसन हिसाबै गावखौ सैथो लामाजों दैदेनलांनो नागिरगोन बा गावखौ सैथो होननानै फोरमायनो नागिरगोन। आरो जुरि बर'आबो गावहा गोरोन्थि थानायब्लाबो
दिनै गोरोन्थि गैया होननानै रायजोफोरनि सिगाङाव बुंनो नागिरगोन नाथाय गोरोन्थिया सानैनावबो दङ दा बिसोरो बेफोरबायदि फिल्म गायै गायै बा एलबाम बानायै माने जेरै एलबामाव गोसोथोनायनि एक्टिं खालामै रियेल लाइफआवबो बेफोरबायदि सोमोन्दो लाखिगोन अब्ला बेखौ मा होननानै फोथायगोन दाने जुदि बर'आ गावनि हौवा गिबिखौ गारनानै सासे गथ' दङ अब्ला बिहा गथ'नि सायाव भबिष्यत दंमोन आरो बै सन्जिब बसुमतारिया जे बेखौ मिथिखायोमोन बेहा सासे हौवा दंमोन आरो बेहा सासे फिसाला दंमोन नाथाय बे सासे सेंग्रा जुवान बेहा माने ओरैबायदि सासे मैखोम सेंग्रा अब्ला बियो बेखौ मिथिखानानै मानो सोमोन्दो लाखिनांगौ बेवहायनो हमनो हाबायदि सन्जिब बसुमतारिया खालि गावनि देहानि लुबैनाय बे गावनि देहानि सोलेरनि गांनायखौ सुफुंनो थाखायल' जुरि बर'खौ मिथिसेयावबो थारमाने बेजों सोमोन्दो लाखिनानै गाज्रि खामानियाव थांनानै दिनै गावनि देहानि जे गांनायफोरा सुफुं जानायखाय जुरि बर'जों सोमोन्दोखौ गारबाय दा बिथाङा गुबुन सिख्लाखौ लानो नागिरबाय बा गुबुन सिख्लाजों हाबा जासिगोन होननानै अलरेडि नोंथांमोना जुरि बर'नि खुगानिफ्रायनो मिथिखादों अब्ला नायदो सासे ससियेल हारिमु बिथिङाव बा एलबामानो जा बा भिडिअ फिल्मानो जा जे जोंनि बर' हारिनिसोथ' मोनसे कालचार मोनसे हारिमु दा बिनि नामाव ओंखारफ्लानानै मोनसे मोननै भिडिअ बानायफ्लानानै मोनसे मोननै एलबाम बानायफ्लानानै उनाव सोरखौबा बमब्रायनानै गावनि गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय नंखाय गावखौ माने जाखांफुनाय सिनायथि होनानै रायजोफोरनो दा ओरैबायदि गाज्रि लामाजों दैदेनगासिनो माखासे बेफोरबायदि एक्टरफोरा जाय सन्जिब बसुमतारी बैसोरबायदि एक्टरफोरा जे माखासे हारिमुनि जे बिथिंखौ हारिमुनि माखासे जे आब्रुथिफोरखौ माने ओरैबायदि गुबुंले खालामदों हारिमुआव जेबो माने भेलुआनो गैला बर' हारिनि माखासे हारिमुआ माने जेबो भेलुआनो गैला भेलु गैयै बायदि खालामदों दा बिसोरबायदिया मोनसे मोननै मिउजिक भिडिअ बानायफ्लानानै हारिमुआव ओरैनो नंखायखौनो ओंखारफ्लानानै गावनि देहानि जे लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो गावखौ सिनायहोफ्लानानै दा बेफोरबायदि गोबां खालामगासिनो दङ अब्ला बेफोरबायदिखौ साननानै नायदो दिनै नोंथांमोना नुगासिनो बर' फिल्मा दिनै गोबां खम जालांबाय आरो बर' एलबामफ्रा गोबां खम जालांबाय माने ओंखारनो थांला जेसांखिनि दायो एक्टर एक्ट्रेसफोर ओंखारदों जेसांखिनि जालांबाय माने गोबां भाइरालनि गेजेरजोंसो बिथांमोना माखासे हारिमुखौ माने मा होनो दैदेनलांगासिनोमोन आरो गोबां गाज्रि गोसो लानानैसो हारिमुखौ दैदेनलांगासिनोमोन अब्ला मा जागोन नेक्स्ट जेनेरेसनफोरा मा जागोन बिथांमोननि सोमोन्दोखौ लायोब्ला दा बेफोरबायदि माने गोबां साननो गोनां जादों आरो दा बेखौ लानानै नोंथांमोना मा बुजिनो मोनखो दिनै जुरि बर'आबोथ' सासे बयजोंबो सिनायजानाय जाहैबायमोन ना बिथाङाथ' गोबां मेथाइ रोजाबो आरो लाइभ पारफरमेन्स बिथांमोनखौ माने माबा बैसागु फांसन जायोब्ला बिथांमोनखौ गोबां लिंहरो इनभाइट खालामो बिथांमोनखौ पारफरमेन्स खालामहोयो दा बिथांमोना गोबां सिनायजानाय बा जाखांफुबाय थादोंमोन दा बे समाव बिथांमोना जुदि गावनि माखासे सिनायथिखौ दागि फोनांना लानायाथ' बे माने गोरलै बाथ्रा नङा बे ओरैबायदि जोबोर लासिंसिं बाथ्रा अब्ला साननानै नायदो नोंथांमोना लोगोफोर जोंनि हारिमुखौ बेसेबां लाजि फोनांबोगासिनो दङ जोंनि हारिमुखौ बेसेबां गुबुंले लामाजों माने माखासे गाज्रि गोसो लानानै दैदेनलांबाय थादों माखासे एक्टर एक्ट्रेस जाफ्लानायफ्रा दा इयुनाव जोंनि माखासे नेक्स्ट जेनेरेसनफोरा मा खाबु मोनगोन मा जाहैगोन अब्ला गोबां माने साननो गोनां जाहैबाय आरो दिनै गाबोननि मुगायाव थ' लोगोफोर बिनि सायाव आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना बयबो मिथिखागौ बयबो बुजिखायो दा नैबे सानैनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो सोर गोरोन्थि आरो सोर सैथो नोंथांमोनाथ' बेयाव बुजिखादों थ' गोरोन्थियाथ' एक्सुवेलि सानैहाबो दङ आं बेयाव सासेखौल' बुङाखै थ' बिनि सायाव आं बांद्राय बुंनो सानाखै नोंथांमोना जुदि बिनि सायाव माबाफोर बुंनांगौ दङब्ला कमेन्ट बक्सआव थांनानै कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर थ' नेक्स्ट आपडेट नोंथांमोननो शेयार खालामगोन बिनि थाखाय नैबे भिडिअखौ दोननाय जाबाय थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोन टाटा बाय बाय